moral support হইতে আর মধ্যে সিকিউরিটি অর্গানাইজেশন প্রাইভেট সংঘ আদিত্য থাকলারি বিছানা ফেনারি যে সাপোর্ট হইতে তে আপনি সামনা গোনালে बेनिखायनो जेहेतु डिसिसना गलाघाटआव लानाय जादों बर' कसारि वाइफर समाज काउन्सिल बिदायनि बेनिखायनो बेबो मोनसे जारिमिनाव जायगा मोननांगौ होननानै आं बुंनो लुबैयो गलाघाटआव जारिमिनाव मोनसे जायगा मोननांगौ दा जियानो जाथों आं गोलाव सम बुंनो नागिराखै जिहेतु मोनसे अपेन्सेसन लादों दा आं बेयावबो फंनैसो बाथ्राखौ बुंबावगोन आं दा नैबेयावसो बुंनो लुबैयो जिहेतु जों जयैनो खामानि मावबाय जयैनो सिगनेचर होलायबाय जों बर'फोरनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नीलेश्वर ब्रह्म बिथांजों दङ दा रायजोनि गेजेराव सिनायथि लानो थाखाय आङो दिनैनि नैबे हाबाफारियाव